खुलुमबाय लोगोफोर, जे बेलासे समाव जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेवहाय फैदों, जे नोंथांमोना क्लिपफोरखौ नुनानै एसेब्लाबो मिथिदों जानो हागौ, जानाखि दिल्लीयाव जे प्रग्राम जानो थांगासिनो दङ, बेवहाय जोबोद गोदोरहि थुनलाइ, एबसु आरो हारिमु जे मोनथाम जे बे आफाद जे बेयाव गोदोरहि प्रग्राम जानो थांगासिनो दङ, जे बेनि थाखायनो जे बेवहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जे ज' जानानै जे गासैबो जे बेनि प्रग्रामा जे मोजां मोजाङै जे जाहाथे जाथो होननानै, जानाखि 12 तारिखआव जे आसामनिफ्राय जे दिल्लीयाव थांगोन, जे बेयाव सेफ जार्नि होननानै जे बेखौ जे मोजाङै बेवहाय रेलि खालामनो नागिरदों, जे नोंथांमोनखौ आङो एसे एसे क्लिपफोरखौ दिन्थिलांनो थाखाय नाजागोन। চিনাই হেৰি ধৰোহাৰি থওঁ। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद जों जथायैनो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि जों दिनै लानो सिगांदों। थ' बे हानजा सुरनाय जे हाबाफारि, बेनि थांखियानो जाहैबाय जे फैबाय थानाय जे गोदान दिल्लीयाव जोंहा 15 आरो 16 नभेम्बराव गाजा गोमजायै जिबायदि हाबाफारि जोङो फालिनो लादों, बेखौ जोङो मेसेज हिसाबै जों दिनैनि हानजा सुरनायनि गेजेरजों आरो भारतनि गिबि मन्त्रि मुस्रि नरेन्द्र मदि बिथाङा जिहेथु बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिथांनि जिखिनि जोंनि बर' संगठनखौ मान होनानै जिबायदि गेदेरथार हाबाफारियाव बिथाङा कनसेन्ट होबाय बा बाहागो लागोन होननानै बिथाङा रोखा फोरमायबाय। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर' मेदाम बिथां, लोगोसे बाहागो लानो हादों मानिक चन्द्र बसुमतारी सार बिथां, आफादगिरि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि मानिजाथाव थानेस्वर बर' बिथां, सुबुंसा मोसाहारि सार बिथां, लोगो आफादगिरि बर' थुनलाइ आफाद उदालगुरि जिल्लानि, पतेन्द्र बसुमतारी बिथां, लोगो आफादगिरि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिथाङा फंनैसो गावनि बिबुंथिखौ लाखिनानै दिनैनि हाबाफारिखौ जाहाथे बिथाङा जागायनानै होयो। लोगोसे बिथांखौ आफादनि जानानै जों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। सार बिथांखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों दिनैनि जे हानजा सुरनाय हाबाफारि बेखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरदों। পোনপ্ৰথমে সকলোলৈ नमस्कार। दिनै जोङो बे समावहाय ज' जादों मोनसे गोजोन आरो मोजां हाबानि थाखाय। बेनो जाहैबाय जोंनि हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव जोङो बर'फोरनि मोनसे गिबिसिन बड'लेण्ड महोत्सव आरो बेजों लोब्बा लाखिनानै 16 नभेम्बर बे सानखौ जोङो साननै 15 आरो 16 नभेम्बराव फालिहैगोन। Bodoland Mahotsav welcome. Bodoland Mahotsav welcome. Narendra Modi welcome. Narendra Modi welcome. Bodoland Mahotsav welcome. Bodoland Mahotsav welcome. Amit Shah welcome. Amit Shah welcome. Narendra Modi welcome. Narendra Modi welcome. Bodoland Mahotsav welcome. दे दे गारि गारि। Welcome. Bodoland Mahotsav welcome. Narendra Modi welcome. Narendra Modi welcome. Narendra Modi long live. Narendra Modi long live. Long live, long live. Bodo Sahitya Sabha long live. Bodo Sahitya Sabha long. AASU long live. AASU long live. BSS long live. BSS long live. Bodo रेलिखौ जागायबाय, माने जों दा थाबायगासिनो दङ ना आदा। दा मासिम थांगोन जोङो? जोङो दा ओरै गिदिंसै, बिस्वराफायाव जों दा थाफैगोन आरो ना। दिल्लीनि थाखाय जाहाथे बेवहाय जानाखि जात्रा खालामगोन, बेयाव थांनायफोरा जे जाहाथे मोजाङै जाहाथे मोनहैयो आरो प्रग्रामफोरा मोजाङै साक्सेस जाथों होननानै जे इसोरनि खाथियाव रेलिजों लोगोसे गाबदों आरो नै बिथिंहाय दंथ'यो जोंनि जानाखि निउस रिपर्टार आदा फुनानै। हाय, नै बिथिंबो। Modi ji welcome. Nilkanta Goyari long live. Nilkanta Goyari long live. Dipen Boro long live. Dipen Boro long live. Bijuli Solibari long live. Bijuli Solibari long live. Bodoland Mahotsav welcome. Bodoland Mahotsav welcome. Jay. जय जय हारिमु आफादनि। सार बिथांमोना जानाखि हानजा सुरनाय जे हाबाफारि जे बेखौहाय एसे खालामबाय, जे दायो जे निउस जे ससियेल मिडियायाव जे लागासिनो दङ। जे नै जायगाया जाबाय एसे जानाखि निउस लाग्रा बे जायगाया माने उदालगुरि राजुवा दुर्गा देब मन्दिर, माने बेखिनि आरोना। एबसु अफिसनिफ्राय एसे फैनांगौ। नै बिथिंहाय एबसु अफिसा दङ, नै बेखिनियावनो आरोना, नै लामा सेरावनो। गेजेराव माने मोनसे मोजां थासारि फैदों। जों दिनै बेवहाय असान्थिनि परिबेस नुनो मोनाखै, सोमावसारनायनि परिबेस जों दिनै नुनो मोनाखै। जोंनि गेजेराव दिनै गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव अनलायनाय, सैलायनाय, बुजिलायनाय, ज' ज' खामानि मावनायनि बा गणतान्त्रिक भाबै जि मोनसे थासारि, बेखौ जों दिनै मोननो हादों। बे जोबोरैनो बाख्नायथाव आरो बिनि थाखाय आं दिनै साबायखर बावगोन जोंनि दिल्लीयाव जानो गोनां जिनाखि बड'लेण्ड महोत्सव आरो लोगोसे 10 नभेम्बर बे हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। जों दिनै बिथांखौ बरायदों, सिगांग्रो जों बरायदों, बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनि अनगायैबो जाय मानसिनि गेजेरजों जोङो बिटिआर गोरोबथाखौ मोननो हादों, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों बरायदों। बिटिआरनि जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' सार बिथांखौबो जों बरायदों। मानोना बिथांमोननि नाजानायावनो जोंनि बिटिआर गोरोबथा जादों आरो बिटिआराव दिनै गोजोननि परिबेस। बेनि अनगायैबो दिनै जोङो भारतनि जि मोनसे खौसेथि, जोङो हादरनि मोनसे बाहागो, बर'फ्रा जोङो भारतनिनो मोनसे बाहागो। শিক্ষাগুৰুসকল আছে, লগতে দুলাৰায় বড়ো হাৰিমু আফাদৰ সন্মানীয় আমাৰ এডভাইজাৰ, সভাপতি, সাধাৰণ সম্পাদক তেওঁলোক আছে। এইখিনিতে যিখিনি সদাশয় ব্যক্তি বা আমাৰ সন্মানীয় বিষয়ববীয়া আছে, তেওঁলোকক আমি চিনাকি দিব বিচাৰিছোঁ। পোনপ্ৰথমতে আজিৰ এই পদযাত্ৰাৰ ইনঅগুৰেটৰ ছাৰ নীলকান্ত গয়াৰী, তেখেতক চিনাকি দাঙি ধৰিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ। লগতে আমাৰ মাজত আছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সন্মানীয় ডেপুটি স্পীকাৰ বিবাৰী বড়ো, बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। লগতে ওদালগুৰি জিলাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ সন্মানীয় সভাপতি মাণিক চন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰ আছে। দুলাৰায় বড়ো হাৰিমু আফাদ সভাপতি থানেশ্বৰ বড়ো ছাৰ আছে। দুলাৰায় বড়ো হাৰিমু আফাদৰ সাধাৰণ সম্পাদক ৰঞ্জিত নাৰ্জাৰী ছাৰ আছে। লগতে जोंनि गेजेराव दङ सुबुंसा मोसाहारि सार, लोगो आफादगिरि, बर' थुनलाइ आफाद उदालगुरि जिल्लानि, उदालगुरि जिल्ला आफादनिनो मानिजाथाव गाहाय नेहाथारि पिटर गोदा खुंग्रा बसुमतारी सार बिथां दङ। गोजोननाय थाबाय। दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां बिकास बड'सा आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय बर' साहित्य सभानिनो गाहाय नेहाथारि मानगोनां सार नीलकान्त गयारि, लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हादों। उदालगुरि जिल्ला हारिमु आफादनिनो आफादगिरि मानगोनां थानेस्वर बर' आरो लोगोसे बे ओनसोलनिनो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन। Bodoland Mahotsav welcome. Welcome, welcome. Bodoland Mahotsav welcome. Welcome, welcome. Modi ji Bodoland Mahotsav mein welcome. Welcome, welcome. Modi ji welcome. Welcome, welcome. Modi ji को Bodoland Mahotsav में welcome. Welcome, welcome. Modi ji को Bodoland Mahotsav में welcome. Welcome, welcome. Bodoland Mahotsav welcome. Welcome, welcome. Bodoland Mahotsav welcome. Welcome, welcome. BTR long live. Long live, long live. BTR long live. Long live. ABSU long live. Long live, long live. बर' थुनलाइ आफाद long live. Long live, long live. दुलाराय बर' हारिमु आफाद long live. Long live, long live. ABSU long live. Long live, long live. बर' साहित्य सभा long live. Long live, long live. साबायखर थाबाय दिनैनि।